मैं मर जाऊंगा लेकिन दीपरासा को कुछ दे के जाऊंगा। जीतेगा तो, हारेगा तो, लेकिन इस बार वन लास्ट फाइट तो करके रहेगा। 목탕 스남나 니니 완성 목노증 고위 클라이나 दुई नम्बर वाटो सिनी पार्टी अफिस बुट अफिस एक नङ अब सोंकिनि जतनि मतामत जतनि सापर्ट बायना सोंकिनि बाक्सा खाथांजागोन सामखालाय दं सिनि बुबुगारानि आगिलि जिनो नाहरे अ सामखौ जत खा बाक्साखौनो पिस जत खासरांजा प्राय अ जागा फाइमानजा जत तामने सिनि मतानि जतन सेंक्रा बदल बर खा बायबा खा थांजा खा बाक्साखौनो बिनि सामखालाय आसकेन सिं तंथलाय दं नबो एसेम्बली मिसिक्लाय सिनबो मानदाय 11 नং मानदाय एसेम्बली इसिनि मुखै सिनबो निसिनि मुखै आरि सिमुंखै आं साउरा सिनबोनि भाइस चेयारमेन